खुलुमबाय दिनै 27 मार्च 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SB Bodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै होनो हागोन जाहाथे गुबुनफ्राबो बे खौरांखौ मोननो हायो आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो मैदेरनि उदखाराव 7 बोसोर बैसोनि सासे बर' गथ'सानि जिउ खहा दुखुनांथाव खौरां बाक्सानि भारत भुटान सिमायाव मैदेरनि गाग्लोबनायजों उन्दै हिन्जावसानि जिउ खहा जादों देवसुङायाव मैदेरनि उदखार फोरमायथिनाय बायदिब्ला मैदेरा हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै गामि ओनसोलाव दंफैखायोमोन बेवनो फुंनि समाव 5 रिंगा 15 मिनिटाव हाग्रानि मैदेरा चन्द्र दैमारिनि न'आव फैनानै गाग्लोबफैदों जायजों 7 बोसोर बैसोनि बिरगोस्रि दैमारिया जिउ खोमानो गोनां जादों आरो मनमति दैमारि मुंनि उन्दै हिन्जावसायाबो गोब्राबै जोखोम जादों जायनि थाखाय बिथांखौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटी फारसे दैथायहरनो गोनां जादों होननानै मिथिनो मोननाय जादों जायनाखि चन्द्र दैमारिनि नखरा दुखुथिया नखर बेनिखायनो जाहाथे सोरखारा बिथांनि नखरनो अनसुंथाइखौ होयो बेनि थाखाय खावलायहरदों बेनि अनगायैबो फोरमायथिबावदोंदि बोसोरफ्रोमबो हाग्रानि मैदेरा फैनानै बेबायदिनो उदखार खालामफैयो आरो गोबां खहा खालामलाङो बेनिखायनो जाहाथे बेनि सायावबो सोरखारा राहा लायो बेनि थाखायबो सोरखारनिसिम खावलायहरदों रायजो राजाफोरा देबरगाव ब्लक UPPLनि आफादगिरि बिजित गोरा बसुमतारीनि हेंथायै MCLA मुनमुन ब्रह्मआ एफआइआर होदों MCLA मुनमुन ब्रह्मनि गाननाय जोमनायखौ लानानै मुनमुन ब्रह्मखौ सोंखारिनायनि हेंथायैनो MCLA मुनमुन ब्रह्मआ बिजित गोरा बसुमतारीनि हेंथायै क'क्राझार सदर थानायाव एफआइआर होदों जाहाथे बिजित गोरा बसुमतारीखौ थाबैनो एरेस्ट खालामनानै गोख्रों आयेननि राहा लायो बेनि थाखाय दाबि दैखांदों मुनमुन ब्रह्मआ लोगोसे बिथाङा बुंथिदों दि बिजित गोरा बसुमतारीनि बेबायदि बुंनायजों फोरमान जादों दि UPPL दोला आइजो माहारिखौ अननाय सिबिनाय आरो मान होआ प्रमद बर' दैदेननाय UPPL सोरखाराव आइजो माहारिखौ मान होआखै आरो आइजो माहारिया रैखाथि गैया होननानै बुंथिदों MCLA मुनमुन ब्रह्मआ लोगोसे बुंथिबावदों दि BTSनि गासैबो रायजो राजाफ्रा सांग्रां आरो आइजो माहारिया सांग्रां जाबाय प्रमद बर'नि UPPL सोरखारनि समाव आइजोफोरानो बांसिनै थगायजादों मानोना UPPL सोरखारा साफ्रोमबो आइजो आरो बिमा माहारिनि नखराव थांनानै साबैसे फिसा दं खौरां लाहैदोंमोन आरो गासैबो फिसाफोरनोनो साख्रि होनो खोथा होनानै आइजोफोरनो लब दिन्थिदोंमोन बेनि अनगायैबो आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनोबो 75,000 रां होनो खोथा होदोंमोन उनाव 2 लाख राङै होनो खोथा होनानै बेयावबो आइजो माहारिखौ थगायदों होननानै बुंथियो मुनमुन ब्रह्मआ लोगोसे बुंथिबावदि समाज बिजोंनि गेजेरजों निउज पर्टेलनि गेजेरजों सासे मानगोनां आइजोनि सायाव गाज्रि राव बाहायनाया सोंखारिजाथाव आरो बेजोंनो फोरमान जायो प्रमद बर' दैदेननाय UPPL सोरखाराव आइजो माहारिया रैखाथि गैया होननानै बुंथियो बिथाङा बेनिखायनो उननि समाव बिजित गोरा बसुमतारी बायदि UPPLनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा जाहाथे आइजो माहारिनि सायाव गाज्रि खोथा बुङा गाज्रि आखु दिन्थिया आरो आइजोनि सायाव जाहाथे गाज्रि नोजोर होआ बेनि थाखायनो आइजोनि रैखाथिनि थाखाय एफआइआर होनाय जादों होननानै फोरमायथिदों पर्बतजरानि MCLA मुनमुन ब्रह्मआ 31 मार्चआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ रायजोनि फरायसालिफोराव फरायसा सान हिसाबै फालिनाय जागोन 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै गासैबो फरायसालियावनो जाहाथे फालियो बेनि थाखाय बुंथिदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा डक्टर रनज पेगु बिथांनि अनगायैबो 31 मार्चआव फरायसाफोरनि थाखाय गोनां बिथांखिफोरखौ बेखेवनो थांखि लादों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला गासैबो MA MSc फरायनाय फरायसाफोरनि थांलाय फैलाय खरसानि थाखाय बोसोराव 10,000 राङै होनाय जागोन आरो हस्टेलाव थानाय फरायसाफोरनि थाखाय जानाय लोंनायनि फिसखौ होगोन बेनि अनगायैबो डिग्री फरायनाय फरायसाफोरनि थाखाय बिजाब बायनो थाखाय अनसुंथाइ होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों आरो बेफोर गासैखौबो फरायसा सान 31 मार्चआव बेखेवनानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फरायसाफोरनि अनगायैबो सेल्फ हेल्प ग्रुपनोबो रां अनसुंथाइ होनो थाखायबो फोसावदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों दि गिबि खेबनि थाखाय सेल्फ हेल्प ग्रुपनि साफ्रोमबो आइजोफोरनि गावारि एबा पार्सनेल एकाउन्टआव 1,000 रां सोनानै होनाय जागोन जाहाथे दाउ अमा बोरमा फिनायनि थाखाय प्लानिं खालामनो हायो आरो बेनि उनाव फैगौ बोसोराव साफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो 10,000 राङै नखर राननानै होगोन होननानैबो फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बोथोर सफैनाय लोगो लोगोनो आसामनि दाब ओनसोलफोराव सानफ्रोमबो अखा आरो बारहुंखा बारदों बोथोर बिगियाना आसामाव माखासे
सानसिम अखा आरो बारहुंखा आरो अन्थाइ गोग्लैगोन होननानै फोसावनायनि माखासे सम उननिफ्रायनो रायजोआव गोबां अखा बारहुंखा आरो अन्थाइ गोग्लैनाय जाथायफ्रा दाब दाब जायगायाव जाबाय थादों। मैयानि सानावबो कामरुप, गवालपारा, गुवाहाटी, मंगलदै बेफोर जिल्लायाव गोबां अखा आरो बारहुंखा बारदों। गुबैयै बक'आव गोबां अखा आरो बारहुंखा बारदों, जायजों गोबां न'-बांफोरनि थिङा बिरखारलांदों आरो बिफां लाइफांफोरा गुबुदों। जायनाखि दासान्दि रायजोआव अखा आरो बारहुंखा बारनाया जाबाय थादों, बेनिखायनो बयबो सांग्रां जानानै थानाया गाहाम। मुंख्लं नखरनि मेगनाव मोदै। मुंख्लं नखरा आलाय-सिलाय जानांनायखौ लानानै आरो दिनैसिमबो मोननो गोनां अनसुंथाइखौ मोनैखौ लानानै दुखु फोरमायथिदों। उदालगुरि जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा सावरायनाय हाबाफारि लादों। बिथांमोना फोरमायथिदों दि जोंनो रां नांगौ होननानै जों बुंथियाखै, नाथाय सोरखारा होगोन होननानै बुंनायखायसो अनसुंथाइखौ मोननो हास्थायदों आरो बिथांमोनहा खुगा दौनायखायसो मोननो हास्थायदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। नाथाय बिथांमोनहा मानो थगायबाय थादों होननानैबो सोंथि खालामो आरो गोथैनि रांखौ जानानै देरगोनखौ बिथांमोनहा सानदों नामा? नाथाय देरनाय नङा आरो सासेबो गनाय नङा, मानोना जोंहा गोबां दुखु दं होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदों दि 20-22 बोसोरनिफ्रायनो मुंख्लं नखरनो रां अनसुंथाइ होनो थाखाय होदाव खावलायबोदों, नाथाय फंसेबो खोथाखौ खोनासङाखै। दानि सोरखाराबो 5 लाख राङै होगोन, जिंगासिनो नाङा होननानै बिसायख'थियावल' देरहाहो होननानै बुंथिदोंमोन, जायनि थाखाय गोसो गुदुं जानानै जोबोद रंजादोंमोन। नाथाय सोरखार जानाया 3 बोसोर जानायनि लामायाव दिनैसिमबो जेबो खौरां गैया होननानै फोरमायथिदों। लोगोसे बर'आव गोबां गेदेर दैदेनगिरिफोर थासेयावबो मुंख्लं नखरनि सायाव मानो फंसेबो खोथा बुङा, मानो नारसिना, जोंजों गाबफानो रावबो मानसि गैला नामा होननानैबो दुखु फोरमायथिदों बिथांमोनहा। असमियानि बिहु गामसाखौ बेंगलिनि गामसाजों जरा लागायनानै मोनसे सभायाव आलासिफोरनि गोदोनायाव सोनायखौ नुनो मोननाय जादों। मालिगावनि बांला साहित्य सभानि मोनसे हाबाफारियाव नुजाथिदों बे जाथाया, जेराव गाहाय आलासि महरै सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा बाहागो लाहैदोंमोन आरो बिथांनि अनगायैबो मन्थ्रि बिमल बरायाबो बे मेलाव बाहागो लाहैदोंमोन। बेयावनो ससे असमिया गामसा आरो ससे बेंगलि गामसा ज' खालामनाय गामसाखौ बिमल बरा आरो डक्टर रनज पेगु बिथांमोननि गोदोनायाव सोनानै बिथांमोनखौ बरायनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय असमिया गामसाखौ बेबायदि खालामनायखौ लानानै बोराबदों रायजो राजाफ्रा। GI टेग मोननाय असमिया गामसाखौ बेबायदि खालामनायजों लाजि फोनांनाय जादों होननानै फोरमायथिदों असमियाफोरा। ससे असमिया गामसा आरो ससे बेंगलि गामसाखौ सुजाबनानै आलासि बरायनायखौ लानानै रायजोआव गोबां सावरायदों आरो सावरायजानो गोनां जादों डक्टर रनज पेगु बिथांमोनहाबो। ससे असमिया गामसा आरो ससे बेंगलि गामसाजों आलासि बरायनायखौ लानानै गोबां सावरायनायनि सायाव डक्टर रनज पेगु बिथाङा फिननाय होदोंदि गामसाखौ सरजाबनायजों खौसेथिखौ फोरमायनाय जादों। आसामनि बेंगलि थागिबिफोरा गावसोरनि बांला रावखौ सिनायथि लाखिनायजों लोगोसे असमिया हिसाबै सिनायथिखौ लाखिनो थाखाय बेबायदि मोननै हारिनि गामसाखौ सरजाबदों होननानै फिननाय होयो डक्टर रनज पेगु बिथाङा। आसामजों लोगोसे गासै भारतनि थाखाय गोग्गाथाव खौरां। निउ दिल्लीआव खुंनाय IBA वमेन्स वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपआव बक्सार लाभलिना बरग'हाय बिथाङा सनानि मेडेल देरहासारनो हाबाय। टकिअ अलिम्पिकआव ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानाय बक्सार लाभलिना बरग'हाय बिथाङा IBA वमेन्स वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपआव 70 निफ्राय 75 केजि खथायाव फाइनालाव गेलेदोंमोन, जेराव बिथाङा अस्ट्रेलियानि केटलिन एनी पार्कारखौ फेजेननो हादों। 5-2 स्करजों लाभलिना बरग'हाया देरहासार जानो हादों आरो भारतनि थाखाय 4थि सनानि मेडेलखौ देरहानो हादों। लाभलिना बरग'हाय बिथांनि अनगायैबो निकात जारिन बिथाङाबो सनानि मेडेल देरहासारनो हादों। 50 केजि खथायाव भियेटनामनि निगुगेन टिथामनि हेंथा गेलेदोंमोन, जेराव बिथाङा 5-0 देरहासार जानो हादों आरो भारतनि थाखाय 3थि सनानि मेडेलखौ देरहानो हादों। बिथांमोननि सिगां नीतू कांगहेज आरो स्वीटी बराया सनानि मेडेल देरहासारनो हादोंमोन। मोनसे फोसावनाय। मानास अट' श'रुम आरो MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोलोम बोथोरनि अफार लानानै फैदों। अफारफोरा जाहैबाय गंसे टेबोल फेन आरो बेसेन नाङालासे 2 हेलमेट मोननो हागोन। लोगोसे खम रां होग्रोनानैनो मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ मोननो हागोन। आरो एकाउन्ट गैयाब्लाबो फाइनान्सआव खालामनानै हरगोन। बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल एबा स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दङ। अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो? गाव गावनि मोजां मोननाय मटर साइकेल एबा स्कुटिखौ नोंथाङा थाबैनो मानास अट' श'रुम नङाबा MMH हन्डा श'रुमनिफ्राय बायनानै लायनो हागोन।
मानास अट' श'रुमनि थावनिया मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव आरो इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्था दिगाव आरो MMH हन्डा श'रुमनि थावनिया चिरां जिल्ला काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियाव। बेफोर अफारफोरा 31 मार्चसिमल' थागोन। मानास अट' श'रुमनिफ्राय नोंथाङा माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव कल हरनो हागोन आरो MMH हन्डा श'रुमनिफ्राय माबाफोर मिथिनो लुबैयोबा नोंथाङा 8720957824 नङाबा 7002252878 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।